आरो रुमबाङालाय बबावथो थांदोंना? मैया मेट्रिक रिजाल्ट नायदोंमोन, लोगोफोरनाव हर थाबोआखै बियो। मेट्रिक रिजाल्ट होबाय बिदिब्ला? पास जाब्लाथ' हामगौमोन, बिजामादै मोजांखौनो मोननाय। आजिखालिनि सेंग्राफ्रा गावसोर रों दारों हिनजावखौ नांगौ मेट्रिक पास। जायोना जाया माथो मबाइल रायलायनायखौसो खर नुयो आङो। हा माब्रैथो जाखो आइ रिजाल्टआ? गैया आयै, फेलसो जादों। मुखास्थ' लानायानो फैयाखै। मुखास्थ'खौ लानायखौल' फरायनाङालै आइ, मालाय लानायखौबो फरायनांगौ। बेखौनो दाउला खासि लाबोनानै ज्रोम जानोसो सानलायदोंमोन आं। बेखायनोथ' खैसिंनि फिसाला मिजिंखौ टिउसन लानो होनबाय बायदोंमोन आं। सेंग्रा मानसिखौ टिउसन लानाया मालाय खोब मोजां। सल'फ्राव फरायाखै नोङो टिउसन मास्टारखौ? नोंनिबाथाय जेरावबो दाय। मालाय गोरों गोराखाखौ टिउसन लानानै बिजामादै मोननायावलाय माथो उसुबिदा दं नोंहालाय? बाथ्राया नोंनाबो थिग। बिजामादै नांगौब्ला टिउसन लाहोनानै फरायहोनांगौ। होद, आंहा बाजाराव थांनांगौ सम जाबाय। हा थांबानो जाबायना, नोंखौ सोरथो हमथादों? फंबाय आदा बहा थांनो? बाजारावलै फंबाय, बाजाराव। हाब फंबाय, दाखालिखौ गोसोखांब्ला लाजिनोसो ओंखारलायलाङोलै आं फंबाय। हिनजावफ्रा बिदिनोलै आदा, ओंखायनो आगम फासखौ साननानै हिनजावखौ लाथ'नाय जायाखैब्रा आदा आं, मिथिबाय? ओइ फंबाय, दाखालि खैनाखौ खुदुमनायखौसो नों रायजोफोरनो खोन्थालाबायबाय नामाब्रा? बेखौ रावनोबो खिन्थायाखैलै आदा, नाथाय सम सम जाहो लोंहो खालामनांगोनलै, नङाब्ला गाजाया बेरगारगारगोन। जागोनलै फंबाय जागोन, मा सिन्था खालामदों नोंलाय बेखौलाय? दा बाजारनिफ्राय फंबाय ब्लाउस लाबोगोन, मिस्टि लाबोगोन आरो माजा लोंग्रा लाबोगोन। बेखौ होनानै खेबसे खुदुमफ्लालायनोसैब्रा आङो सिरि सिरि। होमब्ला आरो बेल' नङा फंबाय, जेरैखि जायाब्लाबो आं बेखौ जुलि लागोन खि लाथारगोन आं। नांगौब्ला आंखौ रायजोफ्रा गाथा गानहोथों। नाथाय फंबाय, हाबायाव हले मित्रआ नोंसो जानांगोनलै। आंखौबो गाथा गानहोबालाय? बिदि नंलालै दाना, दानि दिनाव बिदि जाला। ओइ फंबाय, हादुआ बुंदों गिदिं गिदा नोंनि न'आव नङाब्लाना हाबा जाया होननानै। माथो समाबो जाबायानो फंबाय। जेरैखि जाया फंबाय, बाय हुक एन्ड बाय क्रुक बेखौ जुलि लायाबा नागारथारा आं। थादो दे फंबाय, जानाय लोंनाया माब्लाबा मेरला जासिगोन। थादो दे, दहाय आगै खैनानि। साला सैमा खिंगुर गोनां, हिनजाव गोनाङानो सिखा गोसो थोबावो। आंसो मेजेरमोन बेखौ। दाना मा खालामनांगौ जाखोलै? र' साला चान्स मोनोब्ला बेखौ गाब्र' होथारगोन आं साला। आच्छा हबसाव सिमब्रे, जों जोंनि जिबनखौ बेबादि बुथिया बेगार हगार हरबाय थानोसै नामाब्रा? माबा मोनसेथ' लामा नागिरना लानांसिगोन ना? नों बुंदोब्रा, नों लामा खिन्थादो। नोंसोर थांनानै थानाय लामाखौ नागिरदों, आंना हले जाखासिगोन। नोंना जाखासिगोन? नैबे हबसावा चिरांनि डिसि अफिसाव इन्टारभिउ हैगोन। मा पियनजों जानो हाया नंदों नामा नोंसोर?
बेनानसो बिलु बिला साबसिनदोलै हायो नाथाय नों इन्टारभिउखौबा माबादि होगोन थै बेफोरखौलाय माब्रै होनांगौ मिथिया जायो नामाब्रा देनांफोर नोंसोर एसे रसा नंबा हरगोन आं नों जे इन्टारभिउ होगोन दाउदैल' मोनाबानो जाबाय दाउदै मोनैनि खायदाया आंनाव दंब्रा जेब्ला फिथाइया गोमोन जागोन अब्लासो मिथिगोन बै बिफांनि फिथाइया बेसे गोदै बा नों माथो इन्टारभिउनि सिगां माथो ग्लाम सोलोंनानै लाखाथारबायलाय माथो नंदों आंखौलाय ओइ सोरबा हिन्जाव गाबख्रावगासिनो दङ थ'लै थ' बेखौ होनांगौ सोरबा खिन्थु खालायदोंब्ला र'आइ र' मोननो बावला एसे फैजों र' हनै लाखिबाय साला हाग्राथि लांनो नागिरबायलै आदाखौ मानो बुलाबायखो नोंसोरो जों डिलिभारिसो लाबोदों हा डिलिभारि औ डिलिभारि डिलिभारिसो लाबोदों थ' खाथि थ' आदा सिखारदो लासै लासै आदा लासै लासै जोंना बुनाया अननाय जायाखैलै बे आं बायजोआव सिखावनानैसो दोखो दोखो होथारदोंलै साफायसिनो आंथ' जोदोंमोनलै द्लामनो बबेबा बबासो नस्थ' जाहैबाय नामाब्रा हैद थ' हस्टेलाव थांनानै स्रोद नायखुबाय फैसिगौ हनै आइ फैसिगौ एसे थैजो हमदो फैसिगौ हनै जागोन दे आदा औ दे हाबाब मानसियानो गोलोमस्राव जोबलायथारबाय ए दंलै गारिया मा नैबेनो ओइ सिनायगोनलै खबरदार नोंसोर बेयावनो थाथ' दे आं स्रोद नायना फैग्रोनि दे नायग्रोनानै सिनायजाब्ला होजाग्रोथोंलै साला जारुआ सोर जाखो आंखौ जारु बुङा आंनि मुङा रुमबांसो मा सौदाबावनो अ रुमबां प्लिज बहाबाफोर दुखु मोनबाय नामा हस्पिटालाव सोरबाफोर दङ अन्नानै मबाइल नाम्बारखौ खिन्थानायसाय अ मा गामिनि जाखो रुमबां प्लिज मोनफा मोनफा बुं आं बांद्राय मुखास्त लाखिनो हाया आंनि मुङा थान्दै थारमाने आं बुलायनाय सौलायनाय खमलायनाय थारमाने आं नैबे गोरों आखा फाखा नोंना बुंदो मादैखौ गावनि मोदोमनि लोमजानायाव हस्पिटालाव लाबोदोंमोन बेयावनो लामायाव आदै आरो ड्राइभारखौ सोरबा थिगसे बुनानै हरदोंनो बेखौनो नायनो फैदों मानसि गाज्रिखौ लोगो मोनदों बिसोरो आं दंमोनब्ला फैनायनो बिदिब्ला मा एसे गोबाव जाखोब्रा हालाया बुजाबायबायसो नामाब्रा थ' नायनायनि थ' मानसिफोरखौलाय सिनाय हायो ना हायामोन नुबा सिनायगोन आदा बुजानाया आदानि न'खरनिसो मानसि जायोमोन नामा औ आंनिनो फंबायथार हा बबावथ' गोबाव जाया आइ
नैबे मानसि सिनायनाय लोगो मोननायखाय एसे गोबाव जाबोबाय आफा बियो मानसि मोजां आफा गाज्रिखौ दबथायनो हायो औलै आदै मिथिब्ला सालाखौ हांथाबदेग्रायाव होथारगौमोनलै आं बेखौ दहायबा दा फिसाजो नुनायखाय आदै जादों मा मावो अरजायालै आदै कलमजों लिरखानायाबो जायाबा फुखुमुग्रा ओंखारबाय मा मावो होनदां मावा आदै साख्रि लाबा मोनगोन आं लाथ'वाखैसो मामु थान्दै होनो आफा नोंनाव सोङाखै आं बेनो सोंदों नंगौ आदै आंनि मुंखौ थान्दै होनो आइ आफा दोननाया थान्दैखा आं मोजां नामखौनो लादों बाबा देरदाला माथो मावसो दंफैयोलै बेलाय नै माथो सोरबा सिख्लाबो दंलायो आंखौ बुनाया बिसोरलै आदा बिसोरनो औ आंखौ बुनाया बिसोरनो आं नङालै आं नङा आंखौ बुनाया बिसोरनो बिसोरनो आंखौ बुनाया बिसोरनो नंगौ सालाफोरखौ होथारनांगौलै होनांगौ थाथ' होनबा आं सालाफोरखौ बल बादि जिउ दोथारनां हौवासा मोनबाय नै नोंस्रा जोबोद गोजोन खोनाबाय आङो आंहासो खावआ हमबाय माथो मासि मोजां खामाला नालाय 없어 브로모 앙니 야 माथो बिदिसोलाय नोंनि मुङा मा गावसोरनो आंनि मुंखौ गाबज्रि हरनानैब्लाबो मिथिनानै मिथिबाय थायो गावस्रा ना आंनि मुं गाज्रिखौ बुंनांगौ नामा मा मुं देलाय बुंनाय सेनसेनेने ब्रह्म तारमाने पादा मेजेम आच्छा साख्रिखौ मोनोब्ला माबादि मावगोन नोङो दुगा जानोसै सोरबा फाइल नागिरनो थिनब्ला माबाफोर लायनो थिनबा रां बिनोसै बाखि हयले पार खुरिबोना होननोसै नों बबे गामिनि आय नोंसोर आंनि गामिनि मुंखौ मिथियाब्ला माब्रै कलेटानि लाइजाम हरखो गावसोरनो मिथिखाथारगौ नों बेसेबांसो फरायनाय आंनि सार्टिफिकेटखौ आंहा सिगाङावनो हरखादोंलै है नोंसोर नागिरना नायदोब्रा बे आंनि खामानि नंला दानि बिटिसिनि सिबा सोर अ बेखौसो सोंलायबाय नोंसोर बेखौसो गावसोरनो मिथिखाथारगौलै देबोरगावनि नङा दालाय देबोरगावनि नोंनि हबिया मा हबिब्रा सार हबि बांगाल बे जोंनि गामि खाथिनि सिलपातानिया नङालै नों थांना थानायाव बबेखौ साबसिन मोनो होनदां मावनाय दांनाय बिजनेस ना मेथाइ खननाय मेथाइ खननाय सार मेथाइ खननाय आं मेथाइ खननायखौ साबसिन मोनो देनाय खननाय आंनो साख्रि होदो आंनो साख्रि होदो नोंनाव दङब्ला आंनो होदो जाहोगोन एवखां सावखां खालामगोन उदै बेदांदां Get out! I say get out! जालाबाय खुरा साला इन्टारभिउ होनो फैदों बे साला आं फेबाय हायाखै आंना लोंनो बाथाय लोंनो थिगसे लोंखायो नों दाखौबो गिखाया आङो लोङा माथोब्रा लोंग्राखौलाय बाजै गोबावजों खेबसे लोंनाया अरजायालै बाजै हायाखै जागोन दे बाजै हामनाय मोनलायनाहाय खाथार बाथार नायहाय हाब मा दाबो रावबो ओंखारा ओइ रुमबां रुमबां ओइ रुमबां ओइ खैना आयु मादैया माथो आयु आया जौ लोंनानै फेबोलायबाय
फेनाय जौखौ बांद्राय लोंफ्रांथारबायहाय ओइ बाजै आं थांसै दे दे आगै दे थांदो थादोलै बाजै दे बाय नोमफाया उन्दुबाय नामा आफाया गामिनि मिथिङाव मोना थांनायानो दाबोनो फैयाखै गोलैगोन मादै गोलैगोन लासै आं हले उन्दुनोसैहाय मिथिला आं मिथिलाहाय आं उन्दुनोसै जायखि जिखि जालाबाय जाला उन्दुदो होमबा दे आब' हाब दानो उन्दुसिजोब्बाय नामा मानसिफ्रालाय सिखारलाय सिखार नै माथो दरजाखौ बुखोलाय बिलाय फुङावनो थांनाया मोनानासो सफैदों हमसे लोंबोबाय बियो उन्दुनायावथ' खहाया फुरा बुसा मोनामखासिगोन जायखिजाया ओंखामखौ जाना लाग्रोनि आं र' लंथना फैना बुसा खिफैदों बेयाव जालालै बिजों जाला जाथारला दिनैथ' उन्दुनाया जाखानाय नंला बायदि मोनबाय आङो र' बै गाव सानसेखालि उदै सानायाव उन्दुनो ओंखारनायनि मुलि लानानै फैदोंमोनलै बियो बेखौ नागिरनि र' आं दा बारा उन्दुनो हाथाराब्ला बेखौनो ग्लब जानानै उन्दुना थासिगोन आं हराबो थौबायानो माथो र' जायखिजाया सेरावनो उन्दुनोसै आं जालालै बि खुरियाजों जाला ओइ दावराव फैबाय सथिनो खौसेयानो मोनामखाजोब्बाय नै मा फाव जाखिसै बेलाय दाखिबावलासो उन्दुनो हामानाय मानसो बेनो थिग जासिगोन बे टेब्लेटखौनो जानांसिगोन आं बेथ' सिरि मोनखानाय नंलिया बे समावनो रुवाथिखौ बुरखायहैनि र' आगराव फान्थाया दं उन्दुगौमानि Kena Dora kieu Dora Ayo Kumia नों गुमै होननायनि थाखाय आं नोंनो 100% 1000 रां होनाय जासिगोन Pare abi Hey Zambi
नों गाज्रि मोनाब्ला बुंदो मा बुंनो नागिरामोन माने जोंहाथ' फिसा हौवाया मेघालयाव थांनानै थैखोना माखोथाय जेबो खबरां गैया फिसा हिन्जाव सासे दं बेराफारसेजों बेखौबोथ' आं बिलाइखानांगोन अब्ला जोंहा सोर दं माबा आद्रा थानाय बायदिसो मोनबाय आङो आद्रा माने नों आंजों जुलि जायोब्ला 25,000 रांनि सनानि माला होफैगोन आं होद थांदो आं गिबायसो नों राजिल' जादोना सना I love you सना आयु आं दाना मा खालामबावनांगौ जाखो नै आं मा खालामबावनांगौ जाखो दे ओइ मा खालामबावनांगौ दे आङो आं मादैखौ खिथाहैनांसिगोन रुंबां आदैया आं दुब्लियाव दंहैयो मादैखौ फोजाहैनो थ' मा जाखो आफाया आब' उन्दुग्रायाव उन्दुहैबायनो थिंखुरगोन नोङा थ' मासिबो जाथारदों इयो ओइ पापि थिंखुरगोन आं लाजि रोङाखिसै नोङो मालाय सिख्ला बिसिनायाव थ' माबार पापि थ' नै लाजिनो रोङै फिसा गिदिर थानानै लाजिनो रोङा बियो सोर मा दै दङ गाबोनसो मोनफ्रांगोन आङो उन्दुहैदो आब' लाजिनो रोङै खिंगुर गोनां